दिनैनिफ्राय जोङो 10 साननि थाखाय बे जोंनि केन्द्र बाथौ फुजा मेलाखौ जोङो लाखिनाय जादों आरो बे 10 सानावनो जोंहा बायदिसिना माने कालारफुल प्रग्राम लाखिनाय जादों कालचार प्रग्रामनिफ्राय लानानै बायदि बायदि इन्टारनेशनेल एक्सपो बिदिनो मेला बाजार आरो बायदि बायदि बर'नि माने ट्रेडिशनेल बा ट्राइबेल फुड फेस्टिभेल बेबायदि गोबां सुबिदा जों लाखिनाय जादों। बेयो जोंनिया मथा मथि बहुद आगोलनिफ्रायनो बे मोनसे जोंनियाव बिजाब दिहुननाय दङ आं बेखौ रेकर्डखौ माने क्लियारै बुंनो हाया दिनैसिम माने 52 बार जोङो खुंबाय नै दा जों 52आव सोलिगासिनो आरो बे 52 नि उनाव जोंहा बेबायदिनो जालांबाय थागोन दासिम जोंनिया 52 खुंगा जाबाय रायजो राजाफोरखौ बेखौनो खावलायो जोङो धोरोमजों लोब्बा लानानै बे जोंनि बाथौ धोरोम बाथौ सिबिसालि जितु मन्दिर बे मन्दिरखौ जोङो बयखौबो गिबियावनो लैहोर लैहोर फैनानै आफा बोराइ बाथौनि दहाय लानानै गाव गावनि न'खर संसार गासैखौबो जेन मोजाङै सामलायलांनो हानायनि जोंनि आफा बोराइ बाथौनियाव बोर लाफैनांगौ आरो लोगोसेनो धोरोमजों लोगोसे जोंहा गोबां बेबायदिनो हारिमु आयदा बाजार बेबायदि अनेक जों लाखिनायजों बेखायनो आङो आफादनि जानानै गासैबो ओनसोलनि रायजो राजा बिथांमोनखौ जेन जोंनि बे 10 साननि जिथु हाबाफारि बे हाबाफारिखौ जाफुंसार होनो थाखाय बयखौबो जेन लैहोर लैहोर फैनानै जोंनि बे माने फुजा खुंफुंनायाव जेन जोंखौ मदद होफैयो आं बेखौनो आफादनि जानानै बयबो रायजो राजासिम गोसो गोरबोनिफ्राय खावलायहरनाय थाबाय।